खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। प्रमद बर' बिथाङा फोरोंगिरिफोरखौ लानानै राजखान्थि खालामदों नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि सिखांदों। बिटिआर ओनसोलनि भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरनो बावैसो सान सिगां जोबनानै थांनाय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाफोरखौ मावफुंनायनि जेबो बिथांखि लायैखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों बिटिआर ओनसोलनि भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाफोरखौ मानो दासिमबो मावफुंनो हायाखै प्रमद बर'आ। बे बिटिआर गोरोबथानि दफाफोराव 6.3 दफायानो जादों फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ बोस्रांनाय, नाथाय बेयो दिनैसिम जाफुंनायनि लामायाव फैयाखै। बावैसो सान सिगां आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमा जानानै थांबाय, नाथाय बे रांबावजा जथुमाव बिटिआर ओनसोलनि सोरखारि नङि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि थाखाय जेबो राहा एबा फोरमायनायखौ नुनो मोनाखिसै। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा जों फोरोंगिरिफोरनि सायाव राजखान्थि खालामबाय थादों। बेखौ जों मोजां मोनाखै, नाथाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोर जेरै साहित्य सभा एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिसोरनि सिङाव थानानै फोरोंगिरिफोरखौ लानानै राजखान्थि खालामदों होननानै जों सानो। मानोना दाखालि बावैसो जोंनिफ्राय माखासे डाटाफोरखौ लांनाय जादोंमोन, नाथाय बे डाटाखौ लानानै बिथांमोना साक्सेस खालामनानै होनो हायाखै आरो बिथांमोना बै समाव माखासे सेपारेट डाइरेक्टर मोनदों होननानै बुंदोंमोन, नाथाय दिनै बै सेपारेट डाइरेक्टरा बहा थांखो होननानै सोंथि खालामदों एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ। आरो बेजों लोगोसेनो 6 जन हाइ पावार कमिटिबो दानानै होदोंमोन। बेफोर कमिटिफोरा बहा गोमाखो, जेराव जों भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा दिनै भुगिनो गोनां जानानै दङ। बेखायनो बे मार्च दाननि समावनो भेन्सार फरायसालिनि सोमोन्दै मोजां खौरां होनो हायाब्ला फिन सोमावसारनाय जागोन होननानै दाबि दैखांदों बिथांमोना। 2025 मायथाइनि गुन उत्सबनि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय। फोसावनाय बादिब्ला गिबियाव शिबसागर जिल्ला, नैथियाव गलाघाट जिल्ला, थामथियाव डिब्रुगड़ जिल्ला आरो बेनि अनगायैबो साखोन-सिखोन फरायसालिफोरनि मादाव सेथियाव गलाघाट जिल्ला, नैथियाव कामरुप जिल्ला आरो थामथियाव जरहाट जिल्लाया जायगा आवग्रिनो हादों। मैया गुवाहाटीनि पान्जाबारिनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बे खौरांखौ फोसावो गिबि मन्थ्रिया। मिथिनो मोननाय बादिब्ला गासै 13,300 फरायसालिफ्रा A+ ग्रेड, 13,952 फरायसालिफ्रा क ग्रेड आरो गं 4,243 फरायसालिया ख ग्रेड आरो गं 891 फरायसालिफ्रा ग ग्रेड आरो 218 फरायसालिफ्रा D ग्रेडखौ मोननो हादों। मैयानि बे फोसावनाय हाबाफारियावनो गिबि मन्थ्रिजों लोगोसे सोलोंथाइनि मन्थ्रि ड रनेश पेगु, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी आरो मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म अतुल बरा बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। ड्राग्सनि हेंथायै गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों मणिपुर पुलिसआ 10.5 कौटि रांनि गासै 10.565 किल'ग्राम लिरथायनि हेर'इनखौ जब्द खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 48 घन्टानि गेजेराव अपारेसन खालामनानै बेफोर ड्राग्सफोरखौ बोखांदों होननानै फोरमायथिदों। सानजा इम्फल आरो सोनाब इम्फल जिल्लायाव ड्राग्स फालांगि खालामग्रा 3 दायनिगिरिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय ड्राग्स फालांगि खालामनायाव बाहायनाय गंसे गारिजों लोगोसे ड्राग्स सोग्रा मोन 880 साबोन बाक्सुफोरखौबो बोखांनो हादों। फोरमायथिनो गोनांथि थांनाय 25 मार्चआव मणिपुर नागालेण्ड सिमानि इम्फलनि राजा लामायाव गंसे गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव बे 3 ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबां बिबांनि 5.5 किल'ग्राम हेर'इन पाउडार गोनां मोन 461 साबोन बाक्सुफोरखौबो बोखांनो हायो। बेनि अनगायैबो सानजा इम्फलाव गुबुन मोनसे अपारेसन खालामनायाव लामानि साखाथियाव हारसिङै थानाय गंसे बलेर' गारियाव सिग्रोमनानै 8 किल'ग्राम लिरथायनि मोन 419 साबोन बास्केटफोरखौ बोखांनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों 3 सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय 3 सुबुङा नखरसेनिनो बिदा-फंबायमोन। गाहाय राजा लामानि साखाथियावनो लाखिना दोननाय गंसे ट्राक गारियाव गुबुन गंसे गारिया सौग्रावफैनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायजों जिउ खहा जानाय 3 सुबुंखौ शाकिल, मुस्ताफ आरो शरिकुल होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला बे नखरसेनिनो 3 सुबुङा ईदनि बाजार खालामनो थाखाय मिनि ट्राकजों जागिरदनिफ्राय गुवाहाटीसिम फैदोंमोन, नाथाय बे समावनो लाखिना दोननाय ट्राक गारियाव सौग्रावनानै बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। रायजोआव सानब्रैनि थाखाय ड्राइ डे फोसावदों सोरखारा। जानो गोनां राभा हासं अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय रायजोआव बे ड्राइ डेखौ फोसावदों। फोसावनाय बादिब्ला कामरुप जिल्लानि बक', सयगाव आरो फिसा फिसौ गलाफोरा बै सानखालि 31 मार्चनि बेलासिनि 3 रिंगानिफ्राय एप्रिलनि 2 खालारनि बेलासि 3 रिंगासिम बन्द थागोन। जुदि बे नेमखान्थिखौ सिफायोब्ला आसाम आबगारि बिफानआ आयेन बादियै गोख्रों राहा लानो थाखाय फोसावदों। भारतआ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन साहा दैथायहरग्रा हादरफोरनि गेजेराव नैथि मासियाव आवग्रिनो हादों। दि बोर्ड अफ इन्डियाजों फोसावजानाय खारि बादिब्ला भारतआ 2024 मायथाइयाव
254 मिलियन किल'ग्राम साहाखौ गुबुन हादराव दैथायहरदोंमोन। 2024 मायथाइयाव भारतनि साहा दैथायहरनायनि गासै बेसेना 7,112 कौटि रांमोन। दायो भारतआ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन साहा दैथायहरग्रा हादरफोरनि गेजेराव नैथि मासिखौ आवग्रिनो हादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।